মানে মই ইলেকশন লাইবে খাই দিও তাবো গিয়া মই তাবো তো কাম করা दिनै जों 4 तारिख सांग्रां सालबा बिसिबार बा थार्सडे 2024 नि सालो 29 कृष्णपुर विधानसभा मिलिसिंग खबजाक अरमंगिया गामिगो 7 नम्बर बोर्ड जों जत नग नग कासागै सिनि महारानी प्रीति देवी सिंह देबबर्मानो गोबां बोर्ड बायख्लाय खालायगानि बाङै सिनि जनजाति नि हयते बीजेपी नि हयते जों जत जागो जों प्रचार खाइ दङो कपिरि दङो बिनि अर जागो सिनारो लगेगो दङो सिनि मण्डलनि प्रेसिडेन्ट बरम गोनांजों भाइस प्रेसिडेन्ट बरम गोनांजों अन्जलि देवी देबबर्मा तै बुथ प्रेसिडेन्ट खरमनि दङो तै आं सिनि बुखुब मनिका देबबर्मा तै माइके गोबां लिडार अ जागो फाइमानजा फाइजाक जों जत कस्त खालायै दाबो प्रचार खालाय दङो कपिरि दङो अमहायखेनो जों गुरिमानि जाति जे नुकमानि हयते जों तमा सीपीएम तमा कांग्रेस तमा बीजेपी जों माहायखौनो जों नुक गया जों जागा जागा जों कक साइ थांना जागा जों अमहायनो जों नुखा जे बाक्सा बुसु जागो तो लीडर वाइ कम्युनिकेशन क्रैबा निनि ऑफिस वाइ कम्युनिकेशन क्रೈ कैसे कुछ रगो निनि अब लेफ्टिन माया बा नक माया हायरो किछु दङो अब हायरनो जों लगानि बाङै जों बरनो कौरै काबु अब लोकसभा इलेक्शन टाइमनि पराय बरनाय अब बरनि मायां माने कारण बोलते लीडर वाइ कम्युनिकेशन क्रೈ बा जोगाजोग क्रैनि बाङै बरनो काम की सिसक मायानि बाङै माहाय इसा कम्युनिकेशन गेटनि बाङै माहाय दङो बहायता इंगे जतनो मोटामोटी रेस्पन्स कामनो माइ फिगेसे जतनो सक्सेस का जे जों तिनि गुरिमानि जुराते कामनो बोट नाय अब सिनि पॉइंट दं हामबाय महारानी कीर्ति सिंह देवी महारानी कीर्ति सिंह देवी बुबाग्रा बुबाग्रा हामबाय बीजेपी 6 नंबर बूथ 6 नंबर बूथ 7 नंबर बूथ 7 नंबर बूथ विकास देबबर्मा हामबाय भारत माता की भारत माता बदिनि कम सानानि क्षमता माखासे बदिन जुगासन दं सिनायना माने महाराजा जागा माने ओ ब्रेन खाइ किना सिनगो बोमारगो आईपीएफ रंगे दाबरगो बीजेपी के पद्दबु बारो हायदबा इंगे ताबोके तिप्रामता खाइनै बु पद्दबु बारो न बोदनाय बीजेपी खाइनै बु पद्दबु बारो न आईपीएफ तिरबु पद्दबु बारो बोदनाय बुझिहंदे इंगे सिबिएम कांग्रेस मिना आलादा इंगे ताबो उ जे